दिनै जों बयबो मिथिगौ नैजिब्रैथि बड'लेण्ड एकर्ड डे एबा बिटिसि एकर्ड डे 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि दानखालि दिनैनि बे एकर्डआ मानगोनां जोंनि मोनसे समनि बिएलटिनि गाहाय दैदेनगिरि आरो दिनैनि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर हाग्रामा महिलारी सार बिथांनि जि नाजानायजोंनो आरो रायजो राजानि हेफाजाबजों मिरु सरकार आसाम सरकार आरो जोंनि जि बिएलटिनि दैदेनगिरि बिथांमोनजों बे एकर्डआ जादोंमोन आरो एकर्ड जाखांनायनि उनावनो थारैनो जोंनि बे जि गोग्लैसोनानै थानाय बे समाव जोबोद गोग्लैसोनानै दंमोन आं दाबो गोसोआव दङ बे समाव बुंनो थाङोब्ला गंसेबो स्लेब कालभार गैयामोन आरो लामा सामाफ्राबो जोंना सेन्ट ग्रेभेलनि लामाबो गैबावामोन बे समाव जियानो जाया मानो जोंनि ओनसोला मोनसे समाव जोङो नासयजादोंमोन बुरलुंबुथुरनि साहा थानाय आरो भुटान हाजोनि आफाङाव थानाय बे ओनसोला मोनसे समाव जों नासयजानाय बायदि मोनदोंमोन बेनिखायनो जोंनि दैदेनगिरि बिथांमोना मोनसे गोख्रों आन्दोलन खालामदोंमोन रायजो राजाफ्राबो हेफाजाब होदोंमोन आरो जायनि गेजेरजों बे बिथांमोननि जि गोख्रों नाजानायनि गेजेरजों मोनसे ओरैबायदि मोनसे जों गोरोबथा मोन्दों जायनि गेजेराव आलादा रायजो नङाबाबो आलादा रायजो बायदियानो 40टा आयदानि सायाव लानानै जोंनो मिरु सरकारा बेखौ होनांदोंमोन जों बयबो मिथिगौ मोनसे आलादा रायजोआव 61टा साबजेक्ट थायो आरो बे 60टा साबजेक्टखौ लानानैनो बिथांमोना आयेन बानायो आरो नाथाय जोंनि बिटिसिआ जिहेतु मोनसे फुल फ्लेजेड सेपारेट स्टेट नङा थेवब्लाबो जोङो मिरु सरकारनिफ्राय आरो मिरु सरकारा जोंनो जि होबाय 6 शिड्युलनि सिङाव जोङो 40टा आयदा मोनबाय 40टा आयदानि सायाव जोंहा बेयो मोनसे ट्रेन्सफार साबजेक्ट बेयो एन्ट्रान्सटेड साबजेक्ट नङा जायनि गेजेरजों जोङो हा हु जायनिखि लकेल इम्पर्टेन्स हा हु सोलोंथाइ बेबायदिनो सावस्रि बेबायदिनो हाग्रा बायदिसिना जायखौ जोंनो 40टा आयदा होनाय जादों बे आयदानि सायाव जोङो जोंनि जिनिखि बिटिसिनि खुंगिरि जों दैथायहरनाय जोंनि रायजो राजाफ्रा दैथायहरनाय बैफोर मानगोनां दैदेनगिरि बिथांमोना जोङो बे 40टा आयदानि सायाव आयेन बानायनानै जों गाव गावनो जोंनि बे ओनसोलाव जौगानायनि खामानिखौ जों मावनो हायो जियानो जाया मानो जोङो दिनै बिएसइउआ जोंना बेवहाय सेन्ट्रेल बिएसइउनि दैदेनगिरि लोगोसे डिस्ट्रिक्ट बिएसइउनि दैदेनगिरि आरो जोंनि गासैबो डिस्ट्रिक्टनि सिङाव मोनबा ब्लक दङ मोनबा ब्लकनि गासैबो बिएसइउनि दैदेनगिरि लोगोसे जोंना दिनैहाय बे आफादखौ दिनैनि जे बड'लेण्ड एकर्ड डे बे सानखौ जोङो बिटिसिनि मोन जि महकुमायाव पालन खालामनाय जादों अफिसियेलि भाबै आरो बेवहाय मोनसे अर्गेनाइजिं कमिटि बेखौ जोंना खुंफुं कमिटि लादों बेवहाय जोङो बेवहाय प्रेसिडेन्ट दङ सेक्रेटारि दङ आरो दिनैनि जि सेक्रेटारिया दा मेम्बार सेक्रेटारि बेखौ बिटिसिनि अफिसियेलि बिथांखौ सायख'नाय जादों आरो बेबायदिनो जोङो दिनै गाजा गोमजायै बयबो हारि जाथि धोरोम राजखान्थि बा गासैबो थाखोनि मानसिया दिनैनि बे जि गोसोखांथि सान मेमरियेबल डे जोंनि थाखाय मोनसे बियो जोबोर रेड लेटार डे जोंनि थाखाय बियो मोनसे गोसोखांथि सान आरो बिराद गोग्गाथाव सान जायनि थाखाय जोङो जोंनि बे ओनसोलाव थानानै जोङो जौगानायनि थाखाय मोनसे खाबुखौ जों लानो हादों आरो जों सानो इयुनाव जिहेतु जोंनि हाग्रामा महिलारी सारा जोंनि बिटिसि ओनसोलखौ मोनसे मडेल बिटिसि गासैबो बिथिङाव गासैबो अलराउन्ड डेभेलपमेन्ट खालामनाय बेहा मोनसे मिजिं दङ आरो बिथांनि मिजिङा अलरेडि थांनाय 7 बोसोराव अलरेडि 70% कमप्लिट जाखाबाय जोंना गोबां बेबायदिनो स्कुल कलेज लामा दालां हस्पिटालनिफ्राय लानानै गासिबो इनफ्रास्ट्राक्चार बेफोरखौ बानायजोब्बाय आरो नैबे 30% जि आद्रा दङ बे आद्राखौ बे 5 बोसोरनि गेजेरावनो जोङो जाफुंनो हागोन बेखौ जोङो बुंनो हायो आरो जोंहा हाग्रामा महिलारी सारखौ जा फोथायनाय दङ बिथाङा खामानि मावग्रा सुबुं बिथाङा बाथ्रा बुङा आरो जोंहा बिनि सायाव फोथायनाय दङ बेखिनिखौ बुंबाय आरो बयखौबो दिनैनि जि बड'लेण्ड एकर्ड डे एबा बिटिसि एकर्ड डे बे साननि सारा जोङो बिटिसि बासि आरो बड'लेण्ड बासिनो जोंनि बिएसइउनिफ्राय जोंनि आफादनिफ्राय जोङो रोजा रोजा गोजोन हामलायनाय जासिहरबाय गोजोन्थों।